मा हादरनि रां बिलाइयाव गणेशनि सावगारि नुनो मोनो? खुलुमबाय लोगोफोर, जोंना दिनैनि सेथि सोंथियाव दङ भारतनि बबे सहरखौ पिंक सहर होननाबो बुंनाय जायो? जधपुर, जयपुर, आग्रा, गुवाहाटी। बेनिनो फिननाया जागोन जयपुर। गाहायनि बबे फिथाइनिफ्राय थाव दिहुननाय जायो? आपेल, नारेंखल, लिसु, रैमालि। बेनिनो फिननाया जागोन नारेंखल। बबे हादोराव मोनसेबो ट्राफिक सिगनेल मोननाय जाया? चीन, अस्ट्रेलिया, भुटान, नेपाल। बेनिनो फिननाया जागोन भुटान। मा दाउआ गावनि मेलेमखौ फुथुनो हायो? बाथ', हांसो, सिला, सिगुन। बेनिनो फिननाया जागोन हांसो। गोसोम गलाप बिबारखौ बहा मोननाय जायो? भारत, आमेरिका, जापान, तुर्की। बेनिनो फिननाया जागोन तुर्की। भारतनि बयनिख्रुइबो गरमसिन रायजोआ बबे? राजस्थान, उरिष्या, आसाम, बिहार। बेनिनो फिननाया जागोन राजस्थान। गाहायनि बबे जिबआ मोनायावबो नुनो मोनो? मावजि, सैमा, अमा, बोरमा। बेनिनो फिननाया जागोन मावजि। इउटुब ससियेल मिडियाया बबे हादोरनि? भारत, रुस, चीन, आमेरिका। बेनिनो फिननाया जागोन आमेरिका। थैनायनि उनाव मानसिनि मेलेमा बेसे समसिम गोथाङै थायो? 7 मिनिट, 9 मिनिट, 11 मिनिट, 12 मिनिट। बेनिनो फिननाया जागोन 7 मिनिट। मा जुनारा जोनोम जाखांना 2 दानसो उन्दुना थायो? मुफुर, मैदेर, लख्रा, सिंह। बेनिनो फिननाया जागोन मुफुर। लोगोफोर, जोंखौ थुलुंगा हो, लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना बेफोरबायदि भिडिअ लाबोबाय थानो थाखाय। दानिया 11 सोंथियाव दङ जोंना। मानसिनि खोमायाव मोनबेसे हारा थायो? 2, 1, 3, मोनसेबो थाया। बेनि फिननाया जागोन 3। भारतनि गुवारसिन दैमाया बबे? गंगा, यमुना, बुरलुंबुथुर, काशी। बेनिनो फिननाया जागोन बुरलुंबुथुर। मा बिफांखौ न'आव गायना लानो नाङा? फाख्रि, निम, थुलसि, थालिर। बेनिनो फिननाया जागोन फाख्रि। मा हादरनि रां बिलाइयाव गणेशनि सावगारि नुनो मोनो? इन्ड'नेसिया, किउबा, नरवे, भारत। बेनिनो फिननाया जागोन इन्ड'नेसिया। बयनिबो सिगां बिजाबखौ बबे हादोराव बानायनाय जादोंमोन? भारत, नेपाल, आमेरिका, जापान। बेनिनो फिननाया जागोन आमेरिका। 1787 आव बोखांदों, 1788 आव गनायथि होदोंमोन। बेमानाव थोंबेसे आथिं थायो? थोंनै, थोंब्रै, थोंद', थोंदाइन। बेनिनो फिननाया जागोन थोंदाइन। आधार कार्डआव मोनबेसे नम्बर थायो? 8, 10, 11, 12। बेनिनो फिननाया जागोन 12। मा जिबआ आथिं गैयालासे गोबारै खारनो हायो? नेवलाय, खासेव, जिबौ, खानस्रि। बेनिनो फिननाया जागोन जिबौ। मासे मावजिआ बेसे सम उन्दुलांनो हायो? 12 घन्टा, 18 घन्टा, 20 घन्टा, 24 घन्टा। बेनिनो फिननाया जागोन 12 घन्टा। बेरेमोदैया बबे बिबारनि बिदैखौ बांसिन सोबो? गलाप बिबार, बेसर बिबार, गेरेब बिबार, बैग्रि बिबार। बेनिनो फिननाया जागोन बेसर बिबार।